Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। लोगोफोर दा जों थाबायगासिनो दङ ओमफ्राय बबेयाव थांगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोना जोंजों फैफाबाय थादो आरोना जों बबेयाव थाङो अब्लाना नुलांबाय थागोन। लोगोफोर जों जेराव फैदों बियो माने बिटिसिसो लोगोफोर माने बरिंखाय ना आङो आलासिफोरखौ एसे बेरायग्लांहोनो होननानै लानानै फैनाय जादों आरोना लोगोफोर। दसे बार जानो न'आवलाय बेसे थानो बे हिसाबैनो नै बिजि आरोना जाय बोरै बिजि नै बेनो लोगोफोर। ओमफ्राय नै दा लोगोफोर बिबारा मामा लोगोफोर नै बिबारा जि मोजां मोजां बारफिनलायबाय आरोना सिगांनिफ्राय साबसिन बिबार दङ आरोना नै लोगोफोर दा वाव बेलाय जि मोजां आरो बिराद मोजां नुखादों नै लोगोफोर वाव फटक लानोनो आंना फिसालाया दे बोरै थागोन डिजाइना थादो नायलाय लोगोफोर बिसोरखौ मा खालामलायबाय थादोंथाय सिख्लाफोरनि थाखाय मोजां जायगा आरोना जोंनि थाखायलाय आरो माथोबाव लोगोफोर। दे फट' खेबनो आं दे ज'नो बोरो जाबाय